निमाहा सरि बुंगोन आंहा बर' एसेबां मोजां नङा बाट जे रिया आब'आ आंखौ इमान गेदेर अपरचुनिटि होबाय फर दिस फार्स्ट आङो थेंक इउ होनोसै बेयाव आंखौ एज ए डाइरेक्टर आब'आ लिंहरदो सिगां बे जे रोदा मुभि बे एक्सुवेलि बिराद इउनिक टाइपनि मुभि जागोन बे बर' सावथुन जागोन बे बिकज जोङो गासैबो डिपार्टमेन्टाव जोङो ट्राइ खालामगासिनो लाइक फार्स्ट टाइम जोङो आर्ट डाइरेक्सन खालामगोन बेयाव मुभियाव एन्ड देन सिनफोरखौबो जों एसे इउनिक प्रसेसआव लांनो नागिरदो आरो इभेन जोंहा मोनसे टिम दंमोन आनबिटेबल तामुलपुर एन्ड वारियर स' बेजोंनो इमप्रेस जानानै आब'आ जिहेतु आंखौ लिंहरबाय थ' आंबो सामथिं लाइक डिफरेन्ट काइन्ड अफ मुभि स्ट'रि स्क्रिप्टआवबो जोङो एसे ट्राइ खालामगासिनो स' रायजोफोरा मोजां मोनगोन बायदि आसा खालामबाय बेनो सिगां समाव मोनबेसे डाइरेक्सन आंहा बे एक्सुवेलि आंहा बे फार्स्ट फिल्म जागोन खिन्थु बेनि सिगांबा आङो खांख्राय होननानै मुभि डाइरेक्सन जास्ट कमप्लिट जाबाय प्रसेसा कमप्लिट जाबाय दा दिस इयारबो खांख्राया फैगोन बाट आब'नि रोदायाबो बेयाव रिलिज जागोन एखेलगे एक्सुवेलि वाट बे जाबाय बे कुइसना मोजां जे रायजो राजाफोर जों रायजो राजाफोर होननानै सोङो ना दे सासे डाइरेक्टरा बिदि थायो डिफरेन्ट काइन्ड अफ डाइरेक्टर्स थायो किसुमान डाइरेक्टरा सानो जे अडियन्स पइन्ट अफ भिउ जे अडियन्सआ मा मोजां मोनो बे हिसाबै जों लांगोन बाट आंहा एसे इउनिक माने जे आलदा बुंदो बे आलदाया जाबाय डाइरेक्टरनि पार्सपेक्टिभा मा आं सामथिं लाइक इफ आइ प्रेजेन्ट सामथिं देन अडियन्सआ बेखौ मोजां मोननांगोन बे आंनि पइन्टसो थागोन थारमाने आंनि पइन्टखौ बेयाव लाखिगोन थ' अडियन्सआ बिदिबो बे प्रसेसआव थाङोबा नायनोसै मा जायो लाइक एक्सपेरिमेन्ट खालामनानै नायनोसै जोंनि प्रसेसआव अडियन्सआ मोजां मोना मोना इट्स नट लाइक अडियन्सआ मोजां मोननो थाखाय जों मुभि बानायदो जों डाइरेक्टरफोरा माबा मोनसे पइन्ट लाखिनो माने नाजादो अडियन्सनो स' अफकर्स नायनोसै मोजां मोनगोन होनना आसा खालामबाय बे सावथुना रमान्टिक लेभेल थांगोन ना एक्सन बे जनरा रमान्टिक एक्सन गासैबो थागोन बेयाव रमान्टिक एक्सन एन्ड देन इमोसन भरके माने आरो कमेडिबो थागोन थ' गासैबो जनरा जोङो बेयाव इनक्लुड खालामदो बिदिनो थेंक इउ आंथ' जोबोद गोजोननाय मोन्दों माने आरबि फिल्म प्रडाक्सनजों मावनाया माने सिगांनिफ्राय एसे फिसा रल मोनबोबाय थानानै थांनाय बाराव खिथेरावबो एसे मोजां रलखौनो मोन्दों आरोखि गोलाव रलखौनो आरो बेनिफ्राय नै दाबो रोदायावहाय एसे मोजां माबाखौनो मोन्दों आरोखि गोलाव रलखौनो स' आंनि सायाव फोथायनाय मोनसे बिलिफ लाबोनानै आब'रिया जेन'बा आंनो बे चान्सखौ होदों एज एन एक्टर एज एन प्रफेसनेल एक्टर बेखौ आङो जेसेबां हायो एसेबां आङो आंनि फावखौ माने खालामनो नाजागोन आरोखि आं केरेक्टाराइजेसनाव खामानि मावनो नाजागोन दा डाइरेक्टर पइन्ट अफ भिउ आंनि केरेक्टारा जेन'बा माबोरै थांनांगौ माबोरै थांनाङा आं बेखौ फ्लेक्सिबिलिटि हिसाबै डाइरेक्टर बिथांनि अर्डार मथे आं बे जिनिसखौ आं गावखौनो एज एन एक्टर हिसाबै प्रेजेन्ट खालामनो नाजागोन आरोखि बेवहाय दा स्क्रिप्टखौ दिनै मोनथ'वाखै स्क्रिप्टखौ दिनै प्रिन्ट खालामनानै होनो नागिरदों प्रडाक्सननिफ्राय स' नायनोसै स्क्रिप्टआव केरेक्टाराइजेसना मा खालामनो हायो मा खालामनो हाया सिगाङाव जिखौ मावबोदों बेखौ बेजों कम्पेयार खालामनानै नायनानै जुदि एबारावबो माने एक्सट्रा अर्डिनारि मोनसे बुस्थु प्रेजेन्ट खालामनो हायो नामा एज एन एक्टर आरोखि बेखौ आं खालामनो नाजागोन आरोखि रायजो राजाफोरनिसिम मा खावलायनो सानो रायजो राजाफोरनिसिम आं बेखौनो खावलायनो नागिरो माने रायजो राजाफोरा नायनांगौ सिनेमा नायनायनि मोनसे कालसारखौ लाबोनांगौ सिनेमा नायनायनि कालसारा जाहैबाय माने बयबो आरोखि मोजांबाबो गाज्रिबाबो सिनेमाखौ नायनांगौ ओमफ्राय दा खोथाया जाहैबाय मा नैबे रोदा जे सिनेमा बानायनो थांगासिनो दङ दा मोनफ्रोमबो सिनेमाया मोनफ्रोमबो सावथुना मोनफा एक्सट्रा मोनसे मेसेज लाबोखायो आरोखि थांनाय बाराव जेरेखम खिथेराव मोनसे मेसेज दङमोन थिग बेबायदिनो नैबे बेरावबो रोदाया मोनसे मेसेज लाबोनानै फैगोन दा माने बे मेसेजजों समाजनि माखासे गाज्रि माने थासारि बा माखासे माबाफोरा बे सिनेमानि गेजेरजों मेसेजजों जाहाथे माने बेरखाङो आरोखि बेखौ आरोखि स' बेखौनो आं खावलायो रायजो राजाफोरनिसिम बे रोदा सिनेमाखौबो नायफैथों नायनानै माखासे लानो गोनां माबाफोरखौ लाथों आरोखि लानो गोनां सिनफोरखौ जेनेबा बेफोरखौ आरोखि बेथ' मोनसे माने पाइरेसि बेखौथ' माने जोंहा सेन्सर होननाय मोनसे खोथा दंखायो बे सेन्सरावहाय अलरेडि बेफोरबादि रुल्स एन्ड रेगुलेसनफोरा लिरनाय दंखायो आरोखि सेन्सर बुंदों बादि आं मोनो आरोखि
माखासे सेन्सर गैयै सिनेमाफोरखौ बांसिन आङो माने भाइराल बा खावजानाय इउटुबार माखासे जाय बिथांमोना बेबायदि खामानि मावग्रा आरोखि बिसोरो आंनि नोजोरावहाय बे सेन्सर खालामनाय सिनेमाखौ बिसोरो खालामनो हाया बादिखौ आं मोनो आरोखि मानो होनबा बेवहाय जोङो लिगेल एक्सन लानो हायो आरोखि सेन्सर बानायोब्ला आं ओंखायनो गुरैयै खावलायो सिनेमा बानायग्रा बिथांमोनखौ थाखाखौ जेसेबांनाखि गारनानै बानायबायबा दा सेन्सर बानायनायाव बांद्राय थाङा सेन्सरखौ जाहाथे बानायो बेनि थाखाय आरोखि बेवहाय सेन्सर बानायोबा नोंथांमोना माने लिगेल एक्सन लानो हागोन आरोखि बियो इन्डियान कनस्टिटिउसन मथे